हेलौ लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि बायदि मैया बे चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै आङो नैबे श्री रघुपति बे फिल्मखौ आङो रङियानि गल्ड डिजिटेल सिनेमा हलावहाय आङो नायनो थांदोंमोन। आंजों लोगोसे वाइफबो दंफायोमोन। फुङाव एसे गोनो गोथोमोन थांगोन थाङा बेनिफ्राय आङो टिकेटखौबो बुक खालामाखैमोन। बेनिफ्राय गोनो गोथोयैनो बिदिनो थांनानै हजों सौहैबाय। सान्दुंबो गोसामोन आराम नायगोन नंबाय। जेब्ला सौहैनानै टिकेटखौ सोङो अब्ला टिकेटआ गैलामोन। आसुरित आंथ' नंगौना नङा सानदोंमोन। ओमफ्राय जेब्ला मोजां सोङो नंमारगौ टिकेटआ गैमारलामोन। बिराद मानसिफ्रानो माने अनलाइन दानदों आरो बेयाव डाइरेक्टआवबो माने टिकेटखौ दानदों। दा बेनिखायनो जोङो टिकेटखौ मोनस्लाबदिया बिराद माने आफसुस जानानै फैबाय। बिराद गोसो होनानै थांदोंमोन नायगोन होननानै। बेनिफ्राय टाइमबो जायाखैमोन बे समाव। ओमफ्राय जेब्ला टाइम जायो ओरैबायदि लोब फैबाय बाइकआव एकदम जरा आरो लोगोसे कार बोराय बुरि सेंग्रा सिख्ला बिराद फैखादों। आसुरितसो बिराद हाइलाइट जादों नैबे श्री रघुपति फिल्मा। बेनि मेन एक्टरा रबि शर्मा। आसा थाबाय आरो मालाबा फैफिननानै नायफिननांसिगोन, उपाय गैया। नैबे फिल्मनि बाजेटआ 5 crore नामा। एक्जेक्टलि 5 crore थांदों बे फिल्मखौ बानायनायाव। बेनिफ्राय दा मथा मथि सानबासोनि गेजेरावनो बिराद माने फैसा खामायबाय। 3.3 crore बारा जाबाय जानांगौ दाहालागै। गोबां माने खामायनो हागोन बे फिल्मा। बिराद हाइलाइट जादों। नोंथांमोनाबो नैबे फिल्मखौ नायनो हागोन सिनेमा हलाव। नोंथांमोननि जि साखाथिनि सिनेमा हल बैफोराव थांनानै नोंथांमोनाबो नायनो हागोन। आंबो जिउनावहाय नायफिननो नाजासिगोन। दिनैथ' आङो नुदियानो। आसुरित बुंनांगोन आरो फुरा मोनबा श' बेबायदि देखायनो गोनां जादोंनो। जों थांबा मथा मथि फुंनि 7टानि ना मानि सोलिगासिनो दंखायोमोन। ओमफ्राय आरो 11टायाव मोनसे दङमोन। बे 11टानिखौथ' जों मोनखायासै। आरो 2टायाव मोनसे दङमोन। बे 2टानियाबो कमप्लिटलि माने फुल जाखाजोबनाय। आरो बेलासिनि आरो 7टानिफ्राय दङमोन नामा। बे 7टानिया माथ्र बे ग्राउन्ड फ्लरनिया दङमोन आरो सिंथारनि जेराव माने 120नि बे 120नियाल' दङमोन। ओमफ्राय सानबाय बे एसेबां मोनायाव आरो एसेबां गोजाननिफ्राय फैनानै नायोबा थांनायाव एसे उसुबिदा जागोन। बेबायदि साननानै जोङो टिकेटखौ दाननाय जाया।